Hi everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आंनि चेनेलावहाय। ओमफ्राय दिनैहाय आङो भिडिअ लाबोयैया बिराद गोबाव जाबायमोन ब्लग भिडिअ लाबोयैया। ओमफ्राय आंहा बहुत प्रग्राम दंमोन आरो बेनि थाखाय आं बेस्थ'मोन। ओमफ्राय दायो साननैसो जिरायथ'दों आरो प्रग्राम गैथ'आ, बेनि थाखायनो आं नोंथांमोनजोंहाय ब्लग भिडिअ लाबोनोसै होननानै लाबोबाय आरो। ओमफ्राय आं मोनसे खोथा खोन्थानो शेयार खालामनो सानदों आरो नोंथांमोननि सिगाङावहाय। आं दिनैहाय ब्लग भिडिअनि गेजेरजोंनो आङो खोन्थानोसै। आंनाहाय बियो गावदां दैमारि इउटुब चेनेला बियो एसे गोबावानो जाबायमोन, बाट आं जे दिन खुलिदोंना बेनिफ्राय आङो आंनि चेनेलाहाय एसेबो दावखोआखैमोन आरो। ओमफ्राय दायोहाय आंनि चेनेलाथ' दा नैबे 10K साबस्क्राइबारनि बारलांबाय दा आरो दानि गावदां दैमारि चेनेला इउटुब चेनेला। ओमफ्राय बियो गोबाव जानायखाय एसे प्रब्लेम जादों आरो। बेनि थाखायनो आं मोनसे एक्सट्रा आरो गावदां दैमारि अफिसियेल होननाय मोनसे इउटुब चेनेल गोदान खुलिदों। स' नोंथांमोनहा बयबो सापर्ट खालामबानो जाबाय। जेरैहाय गावदां दैमारि इउटुब चेनेलखौबो जेरै सापर्ट खालामदोंमोन, अननानै प्लिज नोंथांमोनहा बयबो जाय आंखौ मोजां मोनो अननानै आंनि गावदां दैमारि अफिसियेल गोदान इउटुब चेनेलखौबो नोंथांमोनखौ आंखौ सापर्ट खालामगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आरो। स' नोंथांमोनहा अननानै प्लिज आंनि चेनेलखौ सापर्ट खालाम, साबस्क्राइब खालाम अननानै प्लिज। आंनि गोदान इउटुब चेनेल जायनाखि गावदां दैमारि अफिसियेल, आं बेखौहाय नोंथांमोननो स्क्रिनाव होगोन आरो। स' नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय, लोगोसे शेयार एन्ड लाइक कमेन्ट खालामनानै होदो। मोजां मोनोब्ला आंखौ सापर्ट खालामदो बयबो। सिगाङावहाय जेरैबायदि सापर्ट खालामदोंमोन गावदां दैमारि चेनेलखौबो, थिग बेबायदिनो गावदां दैमारि अफिसियेलखौबो सापर्ट खालामबानो जाबाय। गोबाव जानायखाय आं सानदोंमोन आं बिदि मोननै मोनथाम इउटुब चेनेल लानो आंनाव बेबायदि साननाय गैयामोन आरो। ओमफ्राय आं सानाखैमोन जे आंनि इउटुबाहाय बेफोरबायदि गोबावबाबो जेबो नङा सानदोंमोन आरो। ओमफ्राय उफाय गैया, मा खालामनो, नै दासो मिन्थिबायना आङो बेबायदि जायो होननानै, गोबाव जायोबा प्रब्लेम जायो होननानैहाय दासो मिन्थिदों आरो। आं बिदि जेबो मिन्थियामोन आरो। ओमफ्राय बेखायनो आङो गोसोखांबाय आरो मोनसे एक्सट्रा गोदान इउटुबखौनो खुलिनोसै नामा बिदि सानबाय आरो आङो। ओमफ्राय दा जोंनाहाय बिदामोनहाबो होनबाय आरो, माथो बिसोरबो एसे होनबाय आरो, नोङो इउटुबखौ मोनसे गोदान खुलिबावदो बिदि होननानै बुंबाय आरो। बे गोबाव जायोबा एसे प्रब्लेम जायो होननानै आं खोनानो मोन्दों, बेबायदि बुंबाय आरो जोंनि न'नि मानसिफ्रा। ओमफ्राय बेखायनो आंबो नंगौना नङा सानबाय थादोंमोन आरो। दा गोबावसै आरो, गोबावखासै बुंनाया। ओमफ्रायहाय बावाखै आरो, आङो साननै जाबाय आरो बे चेनेलखौ गोदानखौ खुलिनाया आरो। आं बहुद खुलिगोन ना खुलिया बेफोरबायदि सानबाय थादोंमोन आरो। ओमफ्राय लास्टाव जानाय नंला साननानैहाय आङो नै खुलिनांगौआनो जानानै फैबाय आरो। ओमफ्राय दा बयबोथ' मिथिखाबाय, आं खिन्थानानै होखाबाय आंनि गोदान इउटुब चेनेलनि नामाहाय गावदां दैमारि अफिसियेल। नोंथांमोनहा बयबो चेक खालाम, बयबो नायहै, बयबो कमेन्ट खालाम, बयबो साबस्क्राइब खालाम, बयबो शेयार खालाम, बयबो लाइक खालाम आंखौ अननानै प्लिज। आरो आङो नोंथांमोननि थाखायनो गोदान मोजां भिडिअसफोर लाबोगोन। आंनि आंनि डान्स खालामनाय, आंनि मालाबा कभार, मालाबा दैलि ब्लग्स, आङो बेखौनो पारमानेन्ट लासिगोन आरो एबारावहाय। बिदि मोननै मोनथाम बिदि इउटुब चेनेल आं खुलिनाय नंला। बेखायनो नोंथांमोनहा जुदि आंजों रायज्लायबाय थानो लुगैयोबा, आंनि मोसानाय, आंनि देलायनायखौ नायबाय थानो लुगैयोबा, अननानै प्लिज आंनि गावदां दैमारि अफिसियेल इउटुब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गिबियावनो। ओमफ्राय बिनि उनावहाय आंजों रायज्लायबाय थादो, ना मा होनो लोगोफोर? थ' अननानै बयबो सापर्ट खालामबानो जाबाय। ओमफ्रायहाय आं दाख्लैहायथ' आंना बाक्सा कुमारि खाथा सेसाफानि बर' बाजारावहाय आंना मोनसे प्रग्राम जादोंमोन लोखि फुजानि। ओमफ्राय बेवहाय सासे बिनानावा आंनोहाय मोनसे गिफ्ट होदोंमोन आरो। बे गिफ्टआ नैबेनो आरो, इयारिं गिफ्ट होदोंमोन। ओमफ्राय आं गानबाय सिलभार कालारनि, बहुत मोजां मोन्दों आरो गाननानै, एखे कम्फर्टेबल, बिराद मोजां, ड्रेसजोंबो मेचिं जायो।
ओमफ्राय बे बिनानावनिसिम आं बुंनो सानो आरो थेंक इउ स' माच बिनानाव आंनो बेबायदि गिफ्ट होनायनि थाखाय ओमफ्राय आं बे बिनानावनि मुंखौ मिन्थिला दै मा मुंमोनथाय ओमफ्राय आं जिखिनि आङो जोबोद मोजां मोनदों आरो खेराखौ ओमफ्राय आं दिनै फार्स्ट टाइम गानबाय आरो गाननानै भिडिअ लानोसै होननानैहाय लाबाय आरो थेंक इउ स' माच बिनानावनि थाखाय आंनो बेबायदि खेरा गिफ्ट हरनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों बेनो फार्स्ट गिफ्ट आं बहुद प्रग्राम गाबाय ओमफ्राय बे प्रग्रामावहाय आङो फार्स्ट गिफ्ट मोनबोदों आरो बे बिनानावनिफ्राय ओमफ्राय नोंथांमोनहा माबायदि नुदों अननानै प्लिज खोन्थाहरबानो जाबाय नै आंथ' जोबोद माने मोजां मोनदों आरो ड्रेसजोंबो मेटचिं जादों नै हाय जुमखा होनलायलायनो मोजां जाबायमोन रिल्स बानायनो जुमखा सिगाङावथ' बिराद माने जुमखानि रिल्स बानायदोंमोन मानसिफ्रा बाट आङो खनसेबो बानायनाय जायाखै आरो माने मोजां जागौमोन आरो नै जुमखा मोनबाय नालाय आंहा गिफ्टआ ओंखायनो जुमखानि रिल्स बानायनो मोजां जागौमोन जाम्फैयाव मोननाय ना गोरान फोरानदों आरो नै जा मोजां जि मोजां रानबाय मैथा फिथाइजों जानो गोथाव जाथारबाय नै बिदिया ना बोथिया गोजाजोबनै बांसिनानो ना बोथिया जा साइजखा जि मोजां रानखाबाय ज्रांनो ओमफ्राय जोंहा माने आलु गायसिगोन आरो जोंहा ओमफ्राय आलु गायगोन जायगाखौ नायबानो जाबाय एसे जोंहा बारिया फिसासो नालाय ओमफ्राय बेयावनो गायगोन आरो ओमफ्राय नायलांबाय थादो जोंनि आलु गायनायखौहाय बांद्राय बुरजा नङा एसेल' अब्लाबो आङो खोन्थानोसै ओमफ्राय आलुखौल' गायगोन दिनै ओमफ्राय बाखि माखासेखौ मा गायो मिथिला बैथिं फान्थाव एरि गायबाय खोमा ओमफ्राय माखासेखौ लासै गायलांबाय थानोसै ओमफ्राय एसेल' नालाय ओरैथिंजाय थिं होथेजोबखाबाय नै दाउ हाबनो हायैनि ओमफ्राय दिनै गायनोसै आरो आलुखौहाय नैबे सिन फिसा होनायजोंहाय बेजों ओरै सिनबो जोबगोन आरो ओमफ्राय बेवहाय गायनोसै आलुखौ दाउ हाबो नालायथो एरजोबो नालायथो बेखायनो माबाजोब्बाय आरो नायलांबाय थादो बिदिब्ला दसे उनाव नुगोन आरो आं गायनायखौ औ जाखांबाय दायो आंहा आलुखौ गायनो रेडि जाबाय आरो ओमफ्राय आं बिदिनो देलायनानै गायगोन आङो आलुखौहाय देलायनानै गायोबा बेदरा गिदिर थाङोनो बेखायनो आं दिनैहाय आलुखौ माने देलायनानै गायगोन आरो नायलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला आंनि आलु गायनायखौ एसेल' थेवब्लाबो गायनोसै आरो नङाबा देनां आलुखौ मोनजानाय नङा गायफ्लायाबा आंखौ भिडिअ हमफैदो फै आं आलु गायसै खानायाबो बोरैबा जाजोब्बाय नै ओंखाम जाग्रोदो हालसिरा बोबाय माबा गोजाथार हा माबा गोजा बोनो हाया गोथौ बोनो हाया सोर माने आलुआनो बेदरानो थांनाय नङा खोमा गोथौ हाबाबा बै सिन बोनाय इसिबां थोहैनाय नङा दां आलुआ माथो एसेल' ओंखायनोथ' गायनांगौ गायनायालाय दा हालसिरा बोगासिनो दं आरो आलु गायनो थाखाय ओमफ्राय बोखांबाथाय आं गायनोसै आरो हाग्रा बारिजों थांनोसै हा फान्थावा दैखौनो होआखै फान्थावा बोरैबा जाजोब्बाय दाबाया नै बेयावबो दं ओमफ्राय खोमाजोबगोन गया नै जि गोरलै दं बेवहाय बे हाग्राखौ एवनानैसो होनांगौमोन नैबे साबोन बिफां ना मामोनलाय बाबा गायनाया बबे नैबे मोनसेया बे आमलाइसो नङा बे गिदिरा नैबे फिसाया थाइजौसो दा बेलाय बे गिदिरा माबासो गोजौसिना बे बिलाइ गोरलै आमलाइ गायनोसै आङो
गायनो फैबाय आरो दे बाव दोनफैखादो थिखोनानै नानि जानो गायसै सोरनाव गायनो लेंहरदों जों थलथब दोनदो बेसेबां आलु माबासो हलेन ना थलेन सलेन गावसोर डिसखौसो लाबोदों डिसआ मोजां नङा बैयो मोनसे आंबो डिसखौ लाबोनो नागिरदों हमथा नांखागौल' गोराथार नै बाहाय फारिया फैबाय सिदा बोनलांनानै माबा गिनासो बोबाय नारसिन नाङाब्रा एसे नाजाबा जायो नामा बे थुंनि दुब्लियाव आयौ नों नारबाथाय गैलालै आंहा बिदाखौनो बिखाखौ जानोसै बिदा बिखाखौनो रानख्रेबोजोबबाय ओइ सोमसिनि बोलो जायो दे आं हालौग्रा आं मोसौ दे सिदाबो जै जुलिनि बोलो दे बुरसिन माने सिदाखौनो फासैनो हाया माबा गेदा गेदा लाना गेदा माबालाबायो जुलिनि बोलोआ जाया सिदाला दे मानि सोमसिनि दहाय लानोसै औ जै सोमसिनि बोलो बै दुइ नाम्बारसो आंनि न'खौसो सोयोमोन उल्था बोफिनदो उल्था ससेखौ बेखौ जाबाय जाबाय आंफोर माबायानो जायाखै मिलायखायाखै जाबायना फैबा खाथियाव नैबाव होबायना होआखैमोन ससेयाव दं नुदों आंखौ खानसे नुदों आलु गायदों आलु दाना आंनि हाबायाव जानो आलु गायनोबो मोजां मोनो जानोबो मोजां मोनो होननायसो जाबायना आबै आलुखौनो बिराद गोथाव मोनो आंहाथ' खालि आलु आंना सोरबा सोरबा जानो बासोयो आं आलु मोनबाथाय आं नोंबो जों बांद्राय जानो सुखुवा बायो बाजैया एसे जानो बायो आलुखौ आंहा गोथावसो मोनथारो ओमफ्राय जेजोंबो जाजायोबो ना ओमफ्राय जाजाजोबो आया ओरैनोसो बेकार थायोमोन गोदो नैबे ससेयावल' मुला बायदिसिना फैयोमोन आयमोनहा गोदो जों उन्दै उन्दैयाव गायनो मोन्दों मा एसे ना बै सिगाङावथ' गायदों एसे गायदोंमोन सिगाङाव इउनि एम्फौ आलु जाग्रानदां नैबे माबासो बै गुफुर गुफुरा मा होनो बिदिखौ खेरेन्दाय नामा हायाव थाग्राया नैबे गेसावसो खोमा नै बैयाव लाफाबोबाय खावसेयाव बिदिखौ फिसा फिसाखौ खाथि खाथि हो साजा नारग्रा नायनानै होख्लायबाय था जा बुरजा गायखांबाय आङो गायनानै मेंबाय दे बोग्रो एसे बोबाव मोननैसो बोखाबाव
दायो नै जोंहा आलुखौ गायखांबाय आरो फबखांबायबो फान्थाव गायदों बिथिं सायहा आरो गायखांजोब्बाय नै फबखांजोब्बाय जा गायखांबाय लोगोफोर दायो दुगैनोसै आरो दायो मानि आङो आलुखौ गायखांबाय आरो ओमफ्राय आङो ड्रेसखौबो चेन्ज खालामसै ओमफ्राय आङो मानि आलदा खामानि मावसै आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै स' नोंथांमोनहा बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरोना ओमफ्राय आंनि माबाखौहाय ओमफ्राय नोंथांमोनहा बयबो आंनि गोदान इउटुब चेनेल गावदां दैमारि अफिसियेलखौ नोंथांमोनहा बयबो सापर्ट खालाम अननानै प्लिज साबसक्राइब एन्ड लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय अननानै प्लिज सापर्ट खालाम आंनि गावदां दैमारि अफिसियेल इउटुब चेनेलखौहाय बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबाय थागोन नोंथांमोननि सिगाङावहाय स' बाय बाय दोननोसै दे लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय